Gra ayu lokto Bubagra ayu lokto Sikesat ayu lokto Sikesat ayu lokto Bubagra ke Bubagra ke Bubagra ke जों तिनि अरनिको चलागां लावगां बिसिगो जों अर डोर टू डोर प्रोग्राम खालायते तब अर खनाराम खुनियापारा ओ जों सकपाइका अरनिको प्रत्येकटा परिवार नुखुंगो जों सकखा बरबाय कक सालायका इंगा तिनि अर फाय जों मालायका दुईटा परिवारनि चारटा भोटार बरक तेप्रामा थानो हामजागै बुवाग्राना हामजागै बुबाग्रानि बाना तलाको बरक तिनि जयनिं खालायफैका आं बरकनो आंनि अर 21 महारानी चलागां नि कैंडिडेट नङै बरनां लामसगु ते महाराजानि तरफ थेके आं बरना लामसगु ते प्रमोथा पार्टीनि तरफ थेके आं बरना लामसगु बेलाय खाकसांहा चिबाय खाकसांहा चिबाय खाकसांहा चिबाय ओंखाय तिनि अरनो जोंनो ज लगेरनाय अर YTF नि वारियर्स TWF नि वारियर्स अर पारानि वारियर्स जतनो आं हामबायरगो ते मीडिया फ्रेंड्स नोबो आं हामबायरगो